Hello friends, माबोरै दं आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं। दिनै नोंथांमोननि थाखाय आङो दावखा उजानि BTS पार्ट 2 लानानै फैदों। जुदि नोंथांमोना पार्ट 1 खौ नायाखैब्ला नोंथांमोना बैखौबो नायनो हागोन। आङो लिंकखौ डिसक्रिपशनाव होबाय आरो नोंथांमोना अरिजिनेल भिडिअखौ नायनो गोसोब्ला बेनि लिंकखौबो आङो डिसक्रिपशनाव होबाय। नोंथांमोना बैखौबो नायहैनो हागोन आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनब्लानो जाबाय। फैदो जों भिडिअखौ नायलांदिनि। लोगो खनजिमा जिने माराव जिखारा आंखौ खेबब्रै खेबबासो ओरै थां केमेराया मुभि दे जिने मासे सिस्काबो सिंगा बल हाजारले बबिसो लाबोदे गोसनिफ्राय लाखिनोसै गोसनिफ्राय चकलेटा सोर गुरबैसो लाबोयो थांनांगौलाय थांना खाबाय बाबा थांखाब्रा नैनो जिने माराव बोथियाव जाखिब्रा ओब्रा सोर गुरबैसो लाबोदों दिनैलाय मायाब्रा बस जाबाय रावखौ जों नायग्रोदो बाबु दे स्टार्ट दे ओरैनो ओइ स्टार्ट या बसले एबार दं बसलेन एसे लायोब्रा जोंनिफ्राय खिबिरे ए चालासिबा नुरा बुथायया जानाय बेरे दिनै ओइ बसलेन फैसा लायोब्रा नुबायदि बसवा गोथाङालै गोमोसो साद्रि गोथां दखना गोमो गाननायजों आरो बखुसथानो रावखौ फैनानै दखना गोमो गाननायजों जोंनि जोमग्रा जोमनायजों जोमग्रा दे जाबाय दे दे माला लाबोदोंमोन न'खर मा खालामबा साला बोरबक आया बसखौ बुंनासो बुंनो आंखौसो होलायबाय माथो खेथांबाय ब्रा हैद गाज्रि मोनसे दे गाज्रि जागोन बस आया हैद जाबाय दा बांद्राय उदां जाबाय दे बेरा बेखौ खंग्रो दे गाबबायना दे खौथ खारबोसो खैसेलाय खौले गुमोन नामा औ दे आबा नोंनि दखना दखनासो सिगां ओइ बखारा समायदों नों सङा ओमफ्राय दे मोखाङा रा ओरैसो ओरैनाव ओरैसो आखाय बुरबक ओरैसो दा औ होद आं थारे मौ इस्ते सेव थाबिनो ओइ दा नोंखौ नाङा बेखौसो नांगौ आंनो मानदोना मानदो आयौ मानदो जाबाय मानदोना मानदो ओरै स्प्रे आं ओमफ्राय ओरैबो नाख्लाय दे ओरैबो नाख्लाय ओरै दावले ओरैबो नाख्लाय आयो दे मेथो मिनिखौ ओइ दे आदा इसेबा जाबाय दे एबार दे आदा बेफोर जाखायो दे बाबा बेफोर जाखायो एसे गिदिर नों एसे खालि मानसि खेबफानाय मानसि खेबफा नांगौ ना आखाइल' औ आखाइल' दे स्टार्ट जाबाय बांद्रायबो नङालै नायलाय आरो माबायदि इदावबाय थादों औ नायदो दे स्टार्टखौ दिन्थिगोनलै स्टार्ट नायलाय आदा बिसोर जोंखौ माबायदि इदावबाय नंमारगौसो मा खालामनो दे नायलाय आदा जोंखौ माबायदि इदावबाय दे
Oi, pipe ini jalan. pun ada. Aku saya tanggung sih deh. Ada jinnya tanggung sih. Pun tanggung sih. Jinnya ada. Kau pun ni apa pun cara kan. Sudah. Bela ser jalan ke. Lor poi ni. Wah, pikir pulai nak kan le. Nama dia apa? Aduh, kau kurang wira. Okay. Wira sama kurang alai. Kom sih. Oi, gari bigo ni. Kom sih dia. Di. Angin nak. Iyo. Nak gue biar. Oh. Baik, sini. Nung rau kurang. Hui, dia sampai dia kerja. Mimpi iya pun sampai nerau ke. Hui, nanti langkap. Gili kai. Ini nak go. Oh, betul. Gili lali bisa mana. Hui, pun tapi deh. Start. Ngalah untuk orang tu. Mas, mang bapa dia. Ini kan ini detail lagi. Ayo ada saya gula sama tu. Sampai sini ada. Jangan dia. Jangan. Baru hulai. Sebab tu tak ada pula nanti dia. Bisa sampai. Baik, neng. Jangan di belakang. Konku. Neng, belakang dia. Konku. Ada nih apa? Jangan dia. Kalau ni tu, tak kena kenapa? Kau nak ni baik. Enggak, berai. Direct lah kan dia. Gijing dendeng. Ngelanu. Hambai sih dia ada. Solo gue tanggung sih neng. Baik, neng lah neng. Rip ni cing lambi sih rip ni. Dari asib bima pun ni sini ni mula. Tangan gua. Oh, disini juga. Oh. Yo jadi mau belah nak nang. Oh. Sini ni sini ni. Mau jadi mau belah. Sampai sini ada. Kita sini dulu. Kenapa?